बिथांनि दैदेननायाव चिरां जिल्लाजों लोगोसे गुबुन गुबुन मोनबा जिल्लाखौ लाफानानै जि जायगायाव फरायसा फरायसुलिनि अनजिमाया बारा बेवहाय जों मडेल स्कुल गायसननायनि थाखाय हाबाफारि लादों आरो बिनिनो दिनै गायसननाय सान जों गायसनजेनदों चिरां जिल्लायाव गायसननाय हाबाफारिनि गेजेरजों जोंनि बिटिसि ओनसोलनि सोलोंथाइ बिफाननि हाबा हुखाखौ जों खोब गोख्रोङै आरो गोख्रैयै खामानि मावफुंनायनि थाखाय हाबाफारि लादों। मानव गेदेर बिथां चिफनि दैदेननायाव दिनै जोंनि सोलोंथाइ बिफाना आसामनि गेजेराव टप जानो हादों। दा बे जोंनि थाखाय बाख्नायथावना, जायनि जाहोनाव रायजो राजाफ्राबो जोंखौ लैहोर फैनानै हेफाजाब होफैदों। दिनै 2 नम्बर आइफवालि गामिनि रायजो राजाफ्राबो जेरावहाय 100 प्राइमारि स्कुलावहाय 122सा फरायसा फरायसुलि दङ, बिथांमोननि मोजां गुफुं सोलोंथाइ होनायनि बेबस्थाखौ जों जौगाहोनायनि थाखाय बे खामानिखौ मावफुंनाय जादों। माबायदि फेसिलिटि मडेल स्कुल होनोब्ला बेवहाय इनफ्रास्ट्राक्चारा खोब स्ट्रंलि जागोन आरो बे मडेल स्कुलनि गेजेरजों जोङो डिजिटेल क्लास लानो हागोन नामा बे बेबस्थाखौ जोङो नाजागासिनो दङ। जायखिजाया इनफ्रास्ट्राक्चारखौ जों मोजां खालामनायनि गेजेरजों मडेल क्लास जानाय हिसाबै मडेल क्लास खालामनाय हिसाबै डिजिटाइजेसन माबायदि खालामनांगौ बिनि बेबस्थाखौ जों होजोबनाय जागोन। प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव चिरां जिल्लाजों लोगोसे गुबुन गुबुन मोनबा जिल्लाखौ लाफानानै जि जायगायाव फरायसा फरायसुलिनि अनजिमाया बारा बेवहाय जों मडेल स्कुल गायसननायनि थाखाय हाबाफारि लादों आरो बिनिनो दिनै गायसननाय सान जों गायसनजेनदों चिरां जिल्लायाव गायसननाय हाबाफारिनि गेजेरजों जोंनि बिटिसि ओनसोलनि सोलोंथाइ बिफाननि हाबा हुखाखौ जों खोब गोख्रोङै आरो गोख्रैयै खामानि मावफुंनायनि थाखाय हाबाफारि लादों। मानव गेदेर बिथां चिफनि दैदेननायाव दिनै जोंनि सोलोंथाइ बिफाना आसामनि गेजेराव टप जानो हादों। दा बे जोंनि थाखाय बाख्नायथावना, जायनि जाहोनाव रायजो राजाफ्राबो जोंखौ लैहोर फैनानै हेफाजाब होफैदों। दिनै 2 नम्बर आइफवालि गामिनि रायजो राजाफ्राबो जेरावहाय 100 प्राइमारि स्कुलावहाय 122सा फरायसा फरायसुलि दङ, बिथांमोननि मोजां गुफुं सोलोंथाइ होनायनि बेबस्थाखौ जों जौगाहोनायनि थाखाय बे खामानिखौ मावफुंनाय जादों। माबायदि फेसिलिटि मडेल स्कुल होनोब्ला बेवहाय इनफ्रास्ट्राक्चारा खोब स्ट्रंलि जागोन आरो बे मडेल स्कुलनि गेजेरजों जोङो डिजिटेल क्लास लानो हागोन नामा बे बेबस्थाखौ जोङो नाजागासिनो दङ। जायखिजाया इनफ्रास्ट्राक्चारखौ जों मोजां खालामनायनि गेजेरजों मडेल क्लास खालामनाय हिसाबै डिजिटाइजेसन माबायदि खालामनांगौ बिनि बेबस्थाखौ जों होजोबनाय जागोन। प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव चिरां जिल्लाजों लोगोसे गुबुन गुबुन मोनबा जिल्लाखौ लाफानानै जि जायगायाव फरायसा फरायसुलिनि अनजिमाया बारा बेवहाय जों मडेल स्कुल गायसननायनि थाखाय हाबाफारि लादों आरो बिनिनो दिनै गायसननाय सान जों गायसनजेनदों चिरां जिल्लायाव गायसननाय हाबाफारिनि गेजेरजों जोंनि बिटिसि ओनसोलनि सोलोंथाइ बिफाननि हाबा हुखाखौ जों खोब गोख्रोङै आरो गोख्रैयै खामानि मावफुंनायनि थाखाय हाबाफारि लादों। मानव गेदेर बिथां चिफनि दैदेननायाव दिनै जोंनि सोलोंथाइ बिफाना आसामनि गेजेराव टप जानो हादों। दा बे जोंनि थाखाय बाख्नायथावना, जायनि जाहोनाव रायजो राजाफ्राबो जोंखौ लैहोर फैनानै हेफाजाब होफैदों। दिनै 2 नम्बर आइफवालि गामिनि रायजो राजाफ्राबो जेरावहाय 100 प्राइमारि स्कुलावहाय 122सा फरायसा फरायसुलि दङ, बिथांमोननि मोजां गुफुं सोलोंथाइ होनायनि बेबस्थाखौ जों जौगाहोनायनि थाखाय बे खामानिखौ मावफुंनाय जादों। माबायदि फेसिलिटि मडेल स्कुल होनोब्ला बेवहाय इनफ्रास्ट्राक्चारा खोब स्ट्रंलि जागोन आरो बे मडेल स्कुलनि गेजेरजों जोङो डिजिटेल क्लास लानो हागोन नामा बे बेबस्थाखौ जोङो नाजागासिनो दङ। जायखिजाया इनफ्रास्ट्राक्चारखौ जों मोजां खालामनायनि गेजेरजों मडेल क्लास खालामनाय हिसाबै डिजिटाइजेसन माबायदि खालामनांगौ बिनि बेबस्थाखौ जों होजोबनाय जागोन। प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव चिरां जिल्लाजों लोगोसे गुबुन गुबुन मोनबा जिल्लाखौ लाफानानै जि जायगायाव फरायसा फरायसुलिनि अनजिमाया बारा बेवहाय जों मडेल स्कुल गायसननायनि थाखाय हाबाफारि लादों आरो बिनिनो दिनै गायसननाय सान जों गायसनजेनदों चिरां जिल्लायाव गायसननाय हाबाफारिनि गेजेरजों जोंनि बिटिसि ओनसोलनि सोलोंथाइ बिफाननि हाबा हुखाखौ जों खोब गोख्रोङै आरो गोख्रैयै खामानि मावफुंनायनि थाखाय हाबाफारि लादों। मानव गेदेर बिथां चिफनि दैदेननायाव दिनै जोंनि सोलोंथाइ बिफाना आसामनि गेजेराव टप जानो हादों। दा बे जोंनि थाखाय बाख्नायथावना, जायनि जाहोनाव रायजो राजाफ्राबो जोंखौ लैहोर फैनानै हेफाजाब होफैदों। दिनै 2 नम्बर आइफवालि गामिनि रायजो राजाफ्राबो जेरावहाय 100 प्राइमारि स्कुलावहाय
722सा फरायसा फरायसुलि दङ बिथांमोननि मोजां गुफुं सोलोंथाइ होनायनि बेबस्थाखौ जों जौगाहोनायनि थाखाय बे खामानिखौ मावफुंनाय जादों। माबायदि फेसिलिटि थागोन? मडेल स्कुल होनोब्ला बेवहाय इनफ्रास्ट्राक्चारा खोब स्ट्रंलि जागोन आरो बे मडेल स्कुलनि गेजेरजों जोङो डिजिटेल क्लास लानो हागोन नामा बे बेबस्थाखौ जोङो नाजागासिनो दङ। जायखिजाया इनफ्रास्ट्राक्चारखौ जों मोजां खालामनायनि गेजेरजों मडेल क्लास जानाय हिसाबै मडेल क्लास खालामनाय हिसाबै डिजिटाइजेसन माबायदि खालामनांगौ बिनि बेबस्थाखौ जों होजोबनो